Good morning लोगोफोर मर्निं देलायगासिनो दं माने देलायदों दा मिथिगोन दसे उनावहाय ओमफ्राय जेरै बुरैरै देलायगासिनो दं आङो ओमफ्राय आङो सना गानगासिनो दं सनानि पिना एसे गिदिर जायो ओमफ्राय थेवबाबो गानबाय आं बिश्वकर्मायावहाय सना रुपा मोनसे नङा मोनसे लानांगोनो ओमफ्राय आंहा फैसा गैया नालाय जि दं इखौनो गानबाय आरो आङो हे लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला नायदो आं मा गानखो मोनथाम सना गानबाय ओमफ्राय रास्ता मोनसे दंमोन इखौबो गाननानै लाबाय आं बिदिब्ला नायलांबाय थादो नैथिंजाय जोंहानि आइजो बाबाजो रेडि खालामगासिनो दं आङो एसे खामानि हेल्प खालामना होनानै रुमाव फैबाय देलायनो होननानै ओमफ्राय बिथिंजाय आइ शेड'खौ फोनबाय थानायावनो बोरैबा गाला लांना होबायहाय मा जाबावगोन ओरैनो लसनो थेवबाबो आङो आइ शेड'खौ बिराद डार्क फोननानै लाजोबबाय आं ओरैनो गारा नै रेडि जाबाय दख'ना गाननानै लाबाय बिदिनो खाफाखानै मानसि फैनोबोथ' हागोन ना बिश्वकर्मानि दिन ओंखायनो दख'ना गाननानै एसे टाइट फिटिं जानानै थानोसै सान्दुङाबो दि आरो जि गोसा दुंखादों नैथिंजाय आं खुलुमनो थांदों ओमफ्राय हासबेन्डखौ आं मबाइलखौ केमेराखौ हमनो होदोंमोन जि सोमावखायो इयो पाबजि ना फ्रि फायार ना मा होनोथाय इखौ गेलेनानै केमेराखौबो मोजां हमना होआ एख' एसेबो हेल्प खालामा जियानो जादोला बिश्वकर्मा दिनाव बिश्वकर्मा बाबाया जोंखौ बोर सारस्रि हरथोंसै जों जाहाथे माबा भुल गोरोन्थि मावदोंब्लाबो जोंखौ निमाहा होनानै जिउआव आगबारायलांहोथों बेखिनियानो हासबेन्डआबो खुलुमहैबाय ओमफ्राय आं भिडिअखौ लाखोमादोसो दे आइदो बाबा जों बिदिनो बिश्वकर्मा फुजाखौ होबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बिश्वकर्मा फुजाखौ होबाय होननानै आङो सानबाय बयबोथ' बिश्वकर्मा फुजाखौ होखायो नालाय न' ओमफ्राय फुजा होखांबाय ओजोंहाय जों प्रसाद जाबाय ओमफ्राय खुरैयाव आं लादो दै इथिंजाय हासबेन्डआ आंखौ संख्रि लायना फैदों आं प्रसादाव मिलायना जानो होनना थिनहरबाय ओमफ्राय आं होनबाय आं संख्रि मोजां मोना सिनि लगायना जानोसो मोजां मोनो होननानै बेनो संख्रि लाबोबाय ओमफ्राय आं सिनि लाबोबाय जाबाय सोर मोजां मोनो आं बायदि सिनि लगायना जानो खोन्थाहर आंनो अननानै माइसो मोजां आंनि फिसाया फुजा जोबखांजोबनासो उथिबाय जेबो डिस्टार्ब गैया
बाय बाय लोगोफोर